हेलो रायजोफोर नै जोंहा दुधालि बिसं जाबावनोसैलाय लेबबाय नै बिमादै उन्दैया दुधालि बिसं सयाबिन बुट जानोसैलाय रायजोफोर नायलांदोलाय जोंनि मिरामिस संनाय ओंख्रिखौ गोथाव गोथाव जानोसै जोङो दुधालि बिसं मानो नालाय नै आखायाव माबासो गानबाय ग्लभसो गानबाय सुबा मानो नालाय नै गामियाव एसे अखा हाबाथाय कारेन्ट थाया नै कारेन्टआनो गैया जोंनाव औवासो दानग्लुंजोबनांबाय औवायानो होख्रेमजोब्बाय नै गासिबो मा खालामनोसै बिदिजोंलाय नै दानजोब्बाय नै औवा गासिबो देबजोबनाय माफोर नै थाव सेरखाबाय जोंहा दुधालिया एवथुमग्रोना लानोसै सयाबिन एसे होनोसै बुट एसे होनोसै दा आलु भाजा एवबाय नै जोंहा दालि जहल दुधालि बिसं बेजों जानोसै मिरामिस टेस्टि आलु भाजाजों थिथा केरेलाबो मोनखांबाय भाजा ओंख्रिया नै जोंना मोननोसै दे रायजोफोर एसे जहोबावनोसै टेस्टि गोथाव जानोसै बाथोन बायदि दालि संखाबाय ओंखाम जानोसै नै जोंहा थास' बिसंजों सयाबिनजों हानाया दहाय दालि जहल आलु भाजा थाइबें खाजि लाबाय बानलु बाथोन जानोसै नै दानिया लेबु सेबनोसै दुधालि बिसङा गोदै खम दे सनाफोर अखाजोंनो बोथोरा खोमसि जाबाय थाथारबाय बे आलु भाजा बे दालियानोसै मिरामिसाव सोनाबफोर आं ओंखामखौ दिनै बारा बुरजा जायासै दे जाखांबायानो
ससमा गानबाबो जारलासो गबाय थायो रायजोफोर नै दाखालि जोंहा आबौ बोराय थैनायनि सारादुनि रायजोखौ लेंदों नालाय दिनै सावरायनो नागिरदों नै आइया माबा एवबाय आलुजों सयाबिनजों खाजि एवनोसै दा सोरबाबा गन्थं गोलावबो बोखोग्रा दं नालाय रायजोनि मानसिया सासे सानै रायजोखौ लेंनानै सारादुनि सावरायनो नागिरदों बेहाय नै खाजि जाहोनोसै मिरामिसखौनो आलु लाब्रा टेस्टि टेस्टि एवथारदो बिबैया मोनबायानो जोंना रायजोफोर नै सयाबिन एवनाया आलु बाथोन सयाबिन एवनाया रायजो राजा जानांगौनि एवनाया दस्रा बायाखै नालाय बेदरखौ होथ'नाय जायासै रायजोफोरनो सयाबिनजों आलुजोंखौनो एवबाय सेरसे लाबोदों आलु भाजिया रानबाय होनोसै रायजो राजानो रायजो राजाया जमा जाबाय नै गासिबो